राजनितिकनि खामानिखौ नोंथाङा बै समनिफ्रायनो मावबोखादों। बेयावहाय दिनै मा इउपिपिएल मा आबसुनि दैदेनगिरि बेयाव जेबो पार्टी जाथिनि थाखायनो जा हारिनि थाखायनो जा बा डेभेलपमेन्टनि थाखायनो जा जिखि जाया राजनितिकजों अहरह लोगो लोगो हदायबो सानफ्रोमबो थानानै खामानि मावनायखौ जों नुनो मोनदों। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। मानगोनां दिपेन बर' सार बिथांखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो साबायखर बावहरदों। बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आजिरा लानानै राजनितिकआव थोंजों इउपिपिएल दोलो बा मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननाय राजनितिक दोलोआव हाबैबाय। बिथांखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय पार्सनेलि आङो बरायहरदों। नाथाय आं बेखौ बुंगोन दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै बा माहारियारि आफादाव थानानै राजखान्थिनि खामानि मावस्लायस्लाय डाइरेक्ट बा थोंजोङै राजखान्थियाव थानानै खामानि मावनाया मोजांसिन होननानै आं सानो। मानो होननानै बुङोब्ला रायजोआ बयबो नुखादों जि दिननिफ्राय मानगोनां दिपेन बर' सार बिथाङा माहारियारि आफादनि बा एबसुनि आफादगिरि जाबोदों बै दिननिफ्रायनो जुरिजेननायनिफ्रायनो बिथाङा राजनितिकनि खामानिखौ मावबोनायखौ जों नुनो मोनदों। जों जाथिनि थाखायनो जा हारिनि थाखायनो जा बा डेभेलपमेन्टनि थाखायनो जा जिखि जाया राजनितिकजों अहरह लोगो लोगो हदायबो सानफ्रोमबो थानानै खामानि मावनायखौ जों नुनो मोनदों। बिनिखायनो आंनिफ्राय आं वेलकाम खालामदों नोंथाङा दिनै बेबायदि गोथार आफादाव थानानै राजनितिकनि खामानि मावस्लायस्लाय थोंजोङै राजनितिकआव थानानै खामानि मावनायखौ रायजोआ पसन्द खालामगोन आरो मोजां मोनगोन। मानो होननानै बुङोब्ला गोबां दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा इउनिट लेभेलनि दैदेनगिरिफ्रा आरो ओजोङै आनसलिक लेभेलनि दैदेनगिरिफ्रा गोनो गोथो जानानै दङमोन। माब्लासिम बबे समसिम जोङो राजनितिकनि उन थांफाबाय थागोन, बबे सिमसिम जोङो राजनितिकजों दैदेनजाबाय थागोन होननानै गोबां आनसलिक लेभेलनि दैदेनगिरिफ्रा सावरायदोंमोन, रायजो राजाफ्रा सानदोंमोन। खारन माहारियारि आफादनि गिदिर लिडार जानानै दिनै जों जुदि राजनितिकआव बै आनसलिकआव थानाय इउनिटआव थानाय डिस्ट्रिक्टआव थानाय बिबानगिरिफोरखौ जों जुदि बेबायदि परिचालना खालामबाय थायोबा राजनितिकजों जोंहा रायजोनि साननाय नोजोरा गाज्रि जायो। बिनिखायनो आङो फिन आरोबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय मानगोनां दिपेन बर' सारखौ आं वेलकाम खालामदों। नोंथाङा गोथार आफादखौ नागारथ'नानै दिनै फैबाय आरो राजनितिकनि खामानिखौ नोंथाङा बै समनिफ्रायनो मावबोखादों। बेयावहाय दिनै मा इउपिपिएल मा आबसुनि दैदेनगिरि बेयाव जेबो पार्टीखौ थायाखैमोन। नाथाय नोंथाङा दिनै बे समाल'चना खालामजानांगौनिफ्राय नोंथाङा मोनसे स्टेजाव आगान होबाय। बेखौ रायजोआ दिनै निस्सय बिबेसना खालामगोन आरो रायजोनि थाखाय राजनितिकआव थानानै मावलांगोन होननानै आं आसा खालामो। नाथाय आरो एबसुखौ बा माहारियारि आफादखौ गाज्रि नोजोरजों फाव फान्दायनानै जेन आरो राजनितिक फारसे चक्रबिउ खालामनानै जेन गाज्रि लामाजों जेन दैदेना बेखौ आंनिफ्राय अनुरद खालामगोन। थेंक इउ।